लिरनायखौ गोसोखांनानै दोंसे खन्थाइसो सुजुगासिनो दंमोन। थोद फाग्लि, नोंबो बोदोर बावलिसोहाय। दालाय गुबुनफोर बर' आर्टिस्ट प्रग्रामाव बाहागो लाहैजोब्बाय। नोंहा बेवहाय मा आन्दायबाय थाखो? थ' जोंहाबो दान्दिसे सम रंजाहैदिनि लोगो। थ' बिब्दिब्ला लोगो, जोंबो दान्दिसे मोसाहैदिनि। Manob Labli बयबो सिनायो फेसबुकनि राजा खुलुमबाय लोगोसे आरोबाव बिथाङा लाइभ एपनि राजा दे नोंथाङा एसे जागायदो दाथ' आङो माने जोंनि बड' सावथुन मुलुगनि माबायावहाय हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै गोजोननाय मोनबाय दा आंनियाव बेयावहाय परफर्म खालामदों आं दा मा होनो मेकआप आर्टिस्ट आरो कस्ट्युम डिजाइनारबो आरो लोगोसे ओरैनो फिसा फिसा रल लायो आर्टिस्टबो ओमफ्राय अलराउन्डारबो होनजायो आरो दुगानाय नङा खालामजोबो गासिबो बाट मोजां मोनदों ओमफ्राय नमिनेसन गाखोदों बाट आंनिनो टीम आंनिनो लोगोफोर जगत बर' आदा जिहल मेकआपआवहाय बिसोरो उइनार जानो हादों बिराद गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो जाबोबाय थानांगौ जोंनि बर' इन्डास्ट्रियावहाय बिराद मोजां मोनदों बिदिनो गोजौनिफ्राय गोजौ थाखो बेबायदि फैबाय थानांगौ आरो गुबुननि माने हाबाफारियावबो जों बाहागो मोनो बेबायदिखौ आं आसा खालामो आरो माने आं बिराद गोजोननाय मोनदों माने आं नमिनेसन गाखोदों एवार्ड मोनाखै थेवब्लाबो आं गोजोननाय मोनदों आरो जोंनि टीमानो मोनजोबदों गासिबो माबाखौ एवार्डखौ मोनजोबदों उइनार जाजोबदों बिनि बिराद गोजोननाय मोनबाय बेस्ट अफ लाक जगत बर' एन्ड आदा जिहुल आंनि गोसो गोरबोनिफ्राय एन्ड आसा खालामो जों जयैनो बेबायदिनो गोजौयै थांनो हायो आरो बर' सावथुन मुलुगखौ आङो ओरैबायदि मोजां मोनो बेनि थाखायनो आं बर' सावथुन मुलुगनि थाखाय खामानि मावबाय थागोन औ आं देखायबाय थागोन दिन्थिलांबाय थागोन आंनि जा टेलेन्ट माने जा रोंगौथि बेखौहाय आं देखायलांबाय थागोन आं नोंथांनाव मोनसे खोथाखौसो क्लियार जानो लुगैदों औ दे दा गोबां फेसबुक ससियेल मिडियाफोराव लोगोसे नङाबा लाइभ एक्टफोराव नोंथांमोनखौ बिराद माने जेबो बुंलाबायो एक्टिं खालामनायनि थाखाय दा बेहाय नोंथांमोना माबाफोर मोनसे कमेन्टफोर होफिनो नामा कमेन्ट माने गोसोफ्रा माबायदि मोनो ओरैनो गोसोखौ आं जेबो मोना आंना फ्रि गोसो जाय जेखि होना बुं बानायलांबाय थागोन आंहा आंनि टेलेन्ट बेयो मोनसे
जेनेबा सोरबा मोजां होन गाज्रि होन माने आं बेखौ जेबो खोनासंखाया आंनि गोसोआव जेखौ फैयो आं बेखौ खोन्थायो दिनैसिम आं बे लेभेलाव फैनाया आं बेजोंनो फैखानायखा ओंखायनो जेखि बुङा आं बेखौ खोमा होआ आङो आवगायलांबाय थागोन मानो होनबा गाज्रि कमेन्ट होग्राफ्राबो आंखौ नायदों आरो मोजां कमेन्ट होग्राफ्राबो आंखौ नायनानैसो बुंदों अब्ला आं बेवहाय जेबो टेनसन गैया होमब्ला आंखौ नायदों बेनोसै आरो माने बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय रायजो राजानिफोरनिफ्राय जाय मोजां मोनो बिनि थाखाय साबायखर थाबाय आरो जाय गाज्रि कमेन्ट होयो बिनिफ्रायबो साबायखर थाबाय आं बयखौबो खर' गंग्लायै खुलुमो बेनोसै आरो नायनांगौ नायनानैसो आंखौ आरो आं आंनिखौहाय एक्सट्रा माने फेसबुक बा माबा बेफोरावहाय आंनो निजे आपल'ड होनानै लाया बाट पाब्लिकफोराहाय बयबो मोजां मोननानै होयो बेवहाय गाज्रि कमेन्ट मोजां कमेन्ट बेफोरखौ आं नाया माने मोजां गाज्रि बुंनायाथ' बेफोरनोसै बिनि थाखायनो आं जेबो गाज्रि मोना बयखौबो आं खुलुमनानै माने रिकुवेस्ट खालामो बेबायदिनो मोजां मोननाय गाज्रि मोननायखौ फैबाय थाखायो आं जेबो गाज्रि मोना आं बयनिबो थाखाय गोसोआ खुला बेनोसै आरो गोजोननाय थाबाय साबायखर दावर मोसानांगौसै ओरैनो आं मोसाखांबायथ' मोसाखांबाय आं नुफाबासै खोनानो मोनदों आंनानो बेस्ट थेंक इउ हायनामुलिनि माखासे महरगिरि बिथांमोनखौ नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों बे समाव हायनामुलि फिल्मनि माखासे फावखुंगुर बिथांमोनखौ लोगो मोनदों सिस्टारा मा रल लादों हायनामुलियाव ओरैनो सिस्टार नामा नाम बाक्सानि मोजां नांदों ना सिस्टार सिस्टारा दाब्लानि बिसि दाब्लानि हिन्जाव बे ब्रेखा आरो सासे दंबावो नै दा आङो स्नि खोन्दोआव दाब्लानि बिसि आरो आंनि नामा टुइन्टिलि रलखौ खालामनानै मोजां मोनदों आरो उनाव नाजालांबाय थागोन बिदिनो आरोबाव नेक्स्ट 90 खोन्दोआव बाहागो नाजालांबाय थागोन And the next award is for the best single female. Let's have a look at the nomination. Mana Serpang, channelखौ subscribe खालाम गासैबो लाइक खालाम आरो बेल बटनखौ Sorry, we apologize. Please stop the video.